फैयो बेवहाय जोङो जौ जुवा निसा बेसादनिफ्राय जागायनानै जायफोरा दिनै हेल' गाइस खुलुमबाय गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय आरो बावहरनाय थाबाय ओमफ्राय मा खबर लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं जानांगौ ओमफ्राय मिटिंआ दिनैखौ लानानै सानथाम जासिगोन ओमफ्राय दिनै लास्ट आरो ओमफ्राय जोंहा दिनैबो मोसानाय दंबावो ओमफ्राय इनिखाय आं थाबनो ओंखारबोबाय दाहाय जोंनियाव मिटिंनि गेजेरावनो मोसानायखौ होगोन आरो जोंनि ओमफ्राय इनिखायनो मोसानायफोरखौ माने आगोलावनो फैना थाफायनो होनायखाय ओमफ्राय दा आं फैग्रोबाय आरो माखासेया बे रुमाव दङ जिरायनानै आंबो बेयावनो थांखानोसै बिसोरजोंनो बेयावनो ज'है थाहैनोसै आरो मोसाग्राफोरखौ ज' जाना थानो होदोंना बेनिखायनो आंबो बेयावनो थांग्रोना थाहैनोसै आरो आंनि रादाय बे खुलुमबाय खुलुमबाय गासैखौबो नैबेयाव साहा बानायगासिनो दे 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 बानाय दे जों मोसाग्राफोरनोबो होनांगोन दे दे जोंहा बे समाव दसे सम दङ हिसाबै सोरबा जुदि मेथाइ खनगिरि दामनो रोङो नोङो मेथाइ खनफैनो हागोन दामनो रोङो मोसानाय मेथाइ खननायनि गोसो जानानै थानाय सोरबा सुबुं दङब्ला जोंनि गेजेराव मोसानानै नै इसोरो दासो फैदो फैनाया दोहैनो फैदो आंनि जायबा आगोल खिन्थु इसोरो दासो हाबफैदो नै एरा धामा गोजा दे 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 नोंहानो ला मानि नोंसोरो गिदिं गिदिं दासो फैदो मानो दासो फैदो बेरायनाय मानि गैया सारा नागिरगासिनो जोंहा मोनसे गेलेनाय दङ मोसानो गासैबो रेडि जाजोब्बाय नोंसोर रेडि मोसानोसै दसे थाना मोसानोसै जोङो रेडि जाजोब्बाय गानखांजोब्बाय नै ड्रेसफोरखौ गासैबो मोसानायफ्राबो फायजोब्बाय
समाजखौ माबायदि जों रैखाथि खालामनो हायो आरो आथिखालाव लाइमोनफ्रा माबायदि सांग्रां जानांगौ लाइमोन माइनावफोरा दा बेनि सायावबो मानगोनां सार बिथाङा गुवारै जों सावरायगोन जे बेनि अनगायैबो जोङो नैबे लाइमोन आरो माइनावखौ लाफानानै सुमफ्राम फिथाइनि अबस्थायानो गैला सुनायनि जेबो माबायानो गैला आयौहाय सिखाया बेसेबा गेलेले जाना दं आखायाबा सुदु दै आखाइखौ खिन्थु मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों गुवार आरो गोथावै नोंथांमोननो फोसावनानै फोरमायनानै होलांबाय आसा खालामदों बिथांनि जि बुंथि बे बुंथिनि गेजेरजों जों साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव बाथौनि फारसे गोबां बाथ्राखौ मिथिनो हाबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानगोनां गेदेरमा बिथां बुंथिगिरिनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावबाय दा बे समाव दा आंनि सिगाङाव ओरैबायदि बुंदों जे बिथाङा ओरैबायदि गोथौआव हाबबाय बाथौआव जे बाथौनि नाथाय बिथांमोना हायाखै मानोना ट्राइबेलफ्रा मोनबा आखुथाय थायो बिनि गिबि आखुथायखौनो इंलिसाव प्रिमिटिभ ट्रेड होननानै बुंदों माने गोजाम हारि दा बे गोजाम हारि होनना बुङोबा सोर गोजाम हारि आथिखालाव रिफर्म जाबाय मडार्नाइज जाबाय मानसिफ्रा सोदांबाय गोदान गोदान सोरजिनानै लाबाय दा बेवहाय माखासे बे हारिया जे प्रिमिटिभ ट्रेड गोजाम हारि बिनि आखुथायफोरा गैला दा अब्ला नोङो धरना होबाबो रेलि खालामबाबो बन्द होबाबो 30-40 बोसोर सोमावसारबाबो बिथांमोना एसटि जानो हायाखै दा जों सानबाय जे जों एसटि खा जों मानो एसटि खा जोंहा मोनबा केरेक्टारिस्टिक दङ बे केरेक्टारिस्टिकनि गेजेराव मोनसेया जाबाय आं बुंनाया प्रिमिटिभ ट्रेड आरो बिनि बिदिन्थिया मा जों जे एखुथा हारि होननानै बुंदों बड'फाया सोमावसारनाय समाव बुंदों जे बर' हारिया इउनिक एखुथा जोंनि राव थुनलाइ हारिमु आसार खान्थि रावजोंबो गोरोबा बे राव थुनलाइ हारिमु आसार खान्थिया बहा बहा बेरखांदों बिनि मोनसेया जाबाय बाथौ धोरोम सिबिनायाव जेराव जोङो खाम दामो सिफुं सुयो सेरजा हुयो दख'ना गानो आर'नाइ लायो आरो सिजौ गुदियाव जोङो आर'ज गाबो जोङो मोनसे गेजेराव जोनोम जानाय मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारनाय जानायनि सिगाङाव हारिमुनि सेन्टिमेन्टआ ज' जादोंमोन बै समाव सोरबा सेंग्राफ्रा एसे गोख्रों खामानिबो मावदों धोरोमनि बाथ्राफोरखौबो लानानै दा बे समाव जोङो नुबाय जे लासैनो मानसिफ्रा बुजिनो हाबाय उनाव जेब्ला जोङो गोबाङैनो आंबो इन्डिभिजुवेलि धोरोमनि सायाव जों उन्दै समाव थायोब्ला स्कुलाव फरायोबा जोंनि सिनियर्सफ्रा आइ आफामोना धोरोमनि सायाव बारा जोंखौ बेबायदि फोरोंनायखौ गोनांथि होननानै सानामोन ओंखायनो मोनसे समाव मोनसे जेनेरेशना आमथु खेरायनोनो बावबायमोन बियो साज्रां खोथा बुंग्रा जाबायमोन जोंनियावबो जेब्ला बाथौ धोरोमा गोख्रों जाफिनबाय गुबुन धोरोमफ्रा गोख्रों जाबाय गावबा गावनि लाइनाव अब्ला लासैनो जोंनि गेजेराव डिसिप्लिना फैफिनबाय गेजेर ससेयाव एसे इनडिसिप्लिन जाहांबायमोन जोंनि मानसिफ्राबो दा बेवहाय आं बाथौ थानसालि होनबा जोंनि धोरोमाव थानसालि दङ बेनिफ्राय दङ जोंहा जों नुवाखै इसोरनि खाथियाव नों बावसोमनानै खामानि मावबाय थागोन बेबो मोनसे धोरोम नोंनि धोरोम बेबो मोनसे धोरोम दा बे फारसे जों नोजोर होनानै नांगोन इसोरनि खाथियाव फोथायनाय आरो सिबिनाय जुदि गैयाबा नों जेखि खामानि मावा मोसानो लुगैबायना नोंसोरो बिराद बाबाय ओंथि गैयि जाहैगोन बेनि थाखायनो नै जोंहा सासेया मोसाग्रायानो उन्दुलायबाय नै बेसोरा मोसानो मोनाखै उन्दुलायबाय नै गराय दाब्रायनाय मोसानायखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों रायजोफोर
जोंनि बर' हारिया दावहारु हारि दावहा नांनानै आवगायबोनाय हारि बेखौ दिन्थिफुंनायनि गेजेरजों बे ओंथि गोनां मोसानायखौ जोङो दा बावैनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिफुंनो आखायाव लाबाय। बे मोसानायानो जाबाय गराय दाब्रायनाय। आखाइ खबनायाव रायजोफोर
मोसाखांनानैनो न'आव थांदोंमोन आङो ओमफ्राय न'निफ्राय फैफिनबाय नै ओमफ्राय मानो होनबा जोंनिया ओंखाम राननाय दङमोन मोनायावहा माने जोंनि गामिनिया ओंखाम राननांगौ गोनां दंमोन आरो बेनिखाय ओंखाम राननांगौ होननानै थाबनो फैफिनबाय आरो आङो नोंसोर मोसाबावबाय हामनो हमारे लिए ओपन मोसाग्राफ्रा जोंनि अरांनि खामरानग्रा आइजोफोर नै जोंनि गामिनि खामरानगोन दिनै जों दिनै ओंखाम रानग्रायावसो दङ ओंखाम राननांगोन बेचारा जानानै थांफै रायजोफोर मानसियानो गैया माथो गासैबो फै गासैबो जानानै थांफै जोंनि उराङाव उरां ओनसोलनि दा ओंखाम होगासिनो दङ फै राननो थांनाय समावनो सारमोनाबो ग्रोबैनो ओंखाम जानो फैना होदो ओमफ्राय बे समावहानो आङो फंबायखौ बुंदोंमोन थांलाय भिडिअ ला सारमोना ओंखाम जानो फैदो जोंनि मोसानाय फोरोंनाय सारमोन आरो बे खाम सिफुं दामग्रा आदामोन मोजाङै भिडिअ ला होननानै फंबायखौ थिनदोंमोन आरो आङो भिडिअ लानो ओमफ्राय बियो भिडिअ लादोंमोन आरो ओमफ्राय इयावनो जों मिनिलायदो आरो गासैबो दे भिडिअ ला होननानै Yo phai udah mulai deh agak nah gang teman oi to itu jagar pura nihilo niki to itu jagar pura nihilo niki yate dekha pabo to oi dali labon नै आयं मोनाबो ओंखाम जाबाय थादो बिसोरबो फार्स्टआवहा रानना होसोबाय ओमफ्राय उनावहा जों फैनाय लोगो लोगोनो बिसोरबो ओंखाम जानोसै जोङो नोंसोर रानदो होनना बुंनायखाय ओमफ्राय दसे रानना होबाय आरो आङो oi lighting bagi ya ओंखाम रानना होखांनानै नै दसे बेरायहैनोसै होननानै फैबाय मानो होनबा बे दारि मोनानो मालाय थिनहरबाय जों रानसै नोंसोर थांदो होनना बुंनायखाय जों फैबाय आरो दसे ओंखारबोबाय
मीठा पान वाह क्या मैन है वाह खटा इनो लोगोफोर आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो आरो साबस्क्राइबबो खालामना होदो ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम आंनि भिडिअखौ जों सोरांनाय खामखौ बाथौनि ब्रह्म नोंथांमोना जोंनि मिटिंखौ नायनानै बोरै मोनदों दिनै जोबथा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जेबो लांदां जायगाखौ आबुं खालामफैनांगौ इयाव मोसाया नोंसोरो बेयाव थांबाय थादो दे बाय बाय जिरायनानैबो रंजानो थाखाय आं बोरै खावलायबाय गसंनानै जायफोरा दङ गसंनानैनो रंजानायखौ खावलायबाय सार बेदमेर गोनां हारिमु बिलिफांखौ बेखेवनायनि सिगां मानावगिरि बेखेवगिरि सार बिथां डक्टर नीलज सरकारि सार बिथांखौ दसे सम हारिमु आनजाद आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय गोजोन्थों बे समाव बबे खनानिफ्राय खारबोगोन मोनथिनाय नङा दा थाबैनो मेथाइखौ खनना होनो थाखाय खावलायबाय
आसा खालामो रायजोफोर खुलुमबाय रायजोफोर जों गिबियाव बिथांखौ जोंनि बे हाबाफारियाव बरायना लानो ओंखारदों बेखायनो जोङो बिथांखौ रायजो आफादनि मावफुं आफादगिरि मानगोनां मेंनो रोङि अरांनि मेंनो रोङि जोंनि अराय सम सेंग्रा मन्त्र बसुमतारी सारखौ आं बिथांखौ बरायना लानो थाखाय हास्थायनाय जाबाय गिबियावनो आंनि खोलोमनाय बाहर सबायखर आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खोलोमनाय बाहरबाय फार्स्ट टाइमाव आं फार्स्ट बड' फिल्मनि मेथाइ आलाय आरन मेथाइखौ आं फार्स्ट टाइमाव रोजाबगोन आं मोजां रायलायनो हाया दे
哎呦嘿妈，那你怎么这么干净嘛？